बे समाव बिटार खौराङा मोनसे बिग ब्रेकिं निउस होनो आखायाव लादों। बेथिंजाय लादाखनि गालवान भेलिखौ लानानै भारत आरो चीननि गेजेराव दाङाबाजि सोलिगासिनो आरो गुबुन फारसेथिं दिनै नेपाल हादरावबो भारतनि माखासे जायगाफोरखौ गावसोरनि गोदान मेप बानायनायाव सोसननायखौ नुनो मोनदों। बेखौ गोजौसिन संसदआव सा 57 संसदारिफोरा भट होनानै बे मेपनि बिल पास खालामनायखौ नुनो मोनदों। मिरुनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ थांनाय मे दाननि 8 खालाराव उत्तराखन्डनि धारचुलानिफ्राय लेपुलेखसिम सौहैनो हानाय 80 किल'मिटारनि मोनसे लामा बेखेवनायनि उननिफ्रायनो नेपाल हादोरा भारतनि सायाव फेसा मेगन दिन्थिदों आरो बेनि हेंथायै खामानि मावै मावै दिनै नेपाल हादोरा भारतनि माखासे ओनसोलफोर जेरै लेपुलेख, कालापानी आरो लिम्पियाधुराखौ गावसोरनि होनना गोदान मेपआव सोसननायखौ दिन्थिदों, गासै सा 57 संसदनि सोद्रोमानि भटखौ लानानै। थांनाय 14 जुनाव जालांनाय जाथाय बलिउडनि फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि सुइसाइड जाथायनि सायाव सलमान खान, सन्जय लीला भान्साली, करण जहार, एकता कापुर, आदित्य चोप्रा, भूषण कुमार, साजिद नाडिरवाला बिथांमोनखौ सुधीर कुमार ओझा मुंनि सासे उकिलआ पुलिस केस होदों। बिथांमोननि थाखायनो सुशांत सिंह राजपुतआ गोबां डिप्रेसन जानानै गावनि जिउखौ फोजोबनांगौ जादों होनना सुधीर कुमार ओझा मुंनि सासे उकिलआ केस फाइल बानायदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, आसामनि सासे 36 बोसोरनि सनिया देउरी मुंनि आइजोआ मैया दिल्लीनि एम्सआव कभिड-19 भाइरासजों गाग्लोबजाना जिउ गोमादों। बिनि न'आ आसामनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय नारायणपुर मुंनि जायगायाव। बिथाङा दिल्लीयाव 12 बोसोर कम्पानियाव खामानि मावनानै दंमोन, नाथाय बिथाङा कभिड-19 लोगो मोननानै मैयानि दिनाव जिउ गोमादों। आसामाव दिनै दासिम 82 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनबावदों। बे कभिड-19 पजिटिभखौ मोनदों सा 22 बाक्सानिफ्राय, सा 14 कार्बि आंलंनिफ्राय, सा 11 चिरांनिफ्राय, सा 9 डिब्रुगड़निफ्राय, सा 7 धुबुरीनिफ्राय, सा 5 गलाघाटनिफ्राय, सा 2 शिबसागरनिफ्राय, सा 2 नगावनिफ्राय, सा 2 बरपेटानिफ्राय, सा 2 कामरुपनिफ्राय, सासे बिश्वनाथनिफ्राय, सासे नलबारिनिफ्राय, सासे चराइदेउनिफ्राय, सासे तिनसुकियानिफ्राय, सासे क'क्राझारनिफ्राय आरो सासे धेमाजिनिफ्राय। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 3777 जाबाय। बेनि मादाव सा 2111 एक्टिभ केस, सा 2654 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 9 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।